खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रन्जन दैमारिखौ जेब्लासिम उदां खालामा अब्लासिम सिजफायार महरैनो थागोन बे खोथाखौ बुंथिदों एनएलएफबीनि गाहाय एम बाथाया क'क्राझारनि गौरां दैसा सेरनि चान्दामारियाव मैया एनएलएफबीनि लिडार आरो सोद्रोमाफोरनि थाखाय डिजिगनेटेड केम्प बानायनायखौ एम बाथा पृथ्वीराज देबमेस आरो माखासे बिथांमोनहा नायगिदिंहैदोंमोन बेयावनो एम बाथाया बुंथिदोंदि बारग' एनडिएफबीनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जेब्लासिम उदां खालामा आरो बिचार गोरोबथानि दफाफोरखौ जेब्लासिम मावफुंजोबनानै होआ अब्लासिम बिथांमोनहा सिजफायार महरै थागोन अदेबानि एनएलएफबी आफादखौ सिफायथ'नाय नङा आरो हाथियार दैनानै एनएलएफबी आफादा जेबो खामानि मावथ'नाय नङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला क'क्राझाराव सा 121 एनएलएफबीनि सोद्रोमाफोरा थागोन आरो उदालगुरिनि केम्पआव सा 80 एनएलएफबीनि सोद्रोमाफोरा थागोन केम्पआव थानाय एनएलएफबीनि सोद्रोमाफोरखौ रैखाथि होनानै दोननाय जागोन नामा होननानै खौरांगिरिनि सोंथियाव एम बाथाया फिननाय होदोंदि बिथांमोननाव हाथियार दंखायो बेनिखायनो बिथांमोनखौ रैखाथि होनांगौनि जेबो गोनांथि गैया लोगोसे पृथ्वीराज देबमेस बिथाङा फोरमायथिबावदोंदि फैगौ 15 आगस्तसिमाव हाग्रायाव थाबोनाय माखासे एनएलएफबीनि सोद्रोमाफोराबो फैफिनगोन आरो उदालगुरि आरो क'क्राझारनि केम्पआव थाफैगोन बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय आसाम सोरखार आरो नखर मन्थ्रिजों सावरायलायनाया जागासिनो दङ आरो बेफोर गासैबो खामानिखौ मावफुंनानै होनो थाखाय आसाम सोरखारा खोथा होदों होननानैबो फोरमायथिबावदों पृथ्वीराज देबमेस बिथाङा एमएलए जयन्त माल्ला बर'आ जाफ्लानानै साख्रि होनायनि मुङाव रां दाबि खालामनायनि थाखाय हमजाबाय सासे सुबुङा हमजानाय सुबुंनि मुङा नवदीप शर्मा फोरमायथिनाय बायदिब्ला नवदीप शर्माया नलबारिनि बिजेपिनि एमएलए जयन्त माल्ला बर'आनि मुंजों ट्रु कलार सेभ खालामनानै मानसिफोरखौ गोरलैयैनो थगायोमोन थांनाय 3 आगस्तआव सासे सुबुङा एमएलए जयन्त माल्ला बर'आ जाफ्लानानै सोरखारि साख्रि होनायनि मुङाव 30 लाख रां दाबि खालामदों होननानै कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय गीतानगरनि थागिबि सन्दीप जालाना भाङाघर पुलिस थानायाव केस फाइल खालामदोंमोन बे केस होनायनि उनावनो पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै दुथां नवदीप शर्माखौ हमनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनि बागारबारिनि नवदीप शर्माया एमएलए जयन्त माल्ला बर'आ जाफ्लानानै गुबुन गुबुन बिफानाव सोरखारि साख्रि होनायनि मुङाव गोबां सुबुंफोरनिफ्रायनो रां जादोंमोन कभिड-19नि थाखाय एचएस फाइनाल इयार आनजाद खुंनायखौ केन्सेल खालामनानै इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों रिजाल्ट फोसावनानै होनायनि मार्कसजों जायफोर फरायसाफोरा गोजोनाखै बिथांमोनहा स्पेसियेल आनजाद होफिननो हागोन एचएस फाइनाल इयारनि थाखाय स्पेसियेल आनजादखौ जायफोर फरायसाफोरा होफिननो गोसो बिथांमोनहा 9 निफ्राय 16 आगस्तआव मोनसे पर्टेलाव एप्लाइ खालामनो नांगोन बेनि सिगां मा खालामनांगौ बेनि गासैबो डिटेल्सखौ मोननो थाखाय गावगाबागावनि स्कुल कलेज एबा इनस्टिट्यूशनफोराव फरायसाफोरा खौरां लाहैनो नांगोन रिपर्टनि बायदिब्ला स्पेसियेल आनजादनि थाखाय एडमिट कार्ड मोननो थाखाय थांनाय सान सिगां आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों फोसावनानै होनाय मार्कशीटखौ आनजाद मिरु एबा एग्जाम सेन्टाराव जमा होफिननो नांगोन बेनि अनगायैबो स्पेसियेल आनजादाव प्रेक्टिकेल आनजादा जाफिननाय नङा खालि थियरिनि आनजादाल' जागोन आरो पर्टेलखौ फरायसाफोरनि थाखाय दा बेखेवनानै होथ'वाखै एचएस फाइनाल इयारनि फरायसाफोरनि अनगायैबो गोदानै एचएस फार्स्ट इयाराव एडमिशन लानो गोनां फरायसाफोर जाय सोरखारा फोसावनानै होनाय इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों पास जानो हादों बिथांमोनहा बबे स्कुल कलेज आरो इनस्टिट्यूशनाव एडमिशन लानो गोसो बेनि थाखाय अनलाइन पर्टेलनि गेजेरजों एडमिशन लानो नांगोन फरायसाफोरा 11 निफ्राय 25 आगस्तसिमनि गेजेराव रल नंखौ होनानैनो अनलाइन एडमिशन लानो हागोन नाथाय बेनि थाखाय स्कुल कलेज इनस्टिट्यूशनफोरा सिगां पर्टेलाव प्रफाइल क्रिएट खालामग्रोनो नांगोन बेनि उनाव फरायसाफोरा मोनबा कलेज एबा इनस्टिट्यूशनखौ सायख'नो हागोन बेनि उनाव कलेज आरो इनस्टिट्यूशनफोरा बेनिफ्रायनो फरायसाफोरनि लिस्टखौ फोसावनानै होगोन लोगोसे गासैबो डिग्री कलेजफोराव फरायसाफोरनि थाखाय 20% मासि बारायनानै होनो थाखायबो सोलोंथाइ बिफाना बिथोन होदों होननानै फोरमायथिदों लोगोसे बबेबा सोरखारि नङै फरायसालिया देग्लायसो थाखो 11खौ बेखेवजेननो सानदोंब्ला बेखौ सोरखारा गनायथि होगोन एचएस फार्स्ट इयारनि एडमिशननि थाखाय वेबसाइटआ जाहैबाय darpan.ahseconline.in आरो गुबुन मोनसेया ahsec.assam.gov.in नाथाय बे पर्टेलखौ दा फरायसाफोरनि थाखाय बेखेवनानै होथ'वाखै रायजोआव गासै 22,921 फोरोंगिरि पस्टनि साख्रि फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो 22,921 फोरोंगिरि पस्टनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावनाय
आरो रिक्रुटमेन्ट खालामनायनि हाबाफारिफ्रा जागायजेनगोन। बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। 22,921 पस्टनि मादाव प्राइमारिनि थाखाय 10,000 आरो सेकेन्डारि टिचारनि थाखाय 12,921 पस्ट। प्राइमारिनि थाखाय 10,000 फोसावनानै होनाय पस्टनि मादाव आपार प्राइमारिनि थाखाय 2,758 आरो लवार प्राइमारिनि थाखाय 7,242 पस्ट दङ। बेनि अनगायैबो एसटी हिल्सनि 1,464 रिजार्भ पस्ट लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टनि थाखाय स्पेसियेल टेटनि आनजाद खुंनाय जागोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोनहा बर' मिडियाम, गार' मिडियाम आरो मणिपुरि मिडियामाव आनजादखौ होनो नांगोन। मख'नो गोनांदि 22,921 फोरोंगिरि पस्टनि थाखाय फोरोंगिरि थिसननाया आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो खोथा होनायनिनो मोनसे बाहागो। फोरोंगिरि पस्टनि अनगायैबो 15,000 आसाम पुलिस थिसननायनि थाखाय खामानियाबो 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनगोन। जाख्ल'नाय गैयै सरकार दानो थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होनाय बिटिसि सरकाराव जाख्ल'नायनि अजद। बे अजदखौ होदों बाक्सा जिल्लानि गरेस्वर कन्ट्रेक्टर एस'सिएशना। थिकादारफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्ला गरेस्वरनि शुक्ला डिभिजननि इरिगेसन डिपार्टमेन्टनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार लक्ष्मीकान्त खुम्बाङा टेन्डार सफैब्लाबो नटिस बर्डआव फोसावनानै होआ, नाथाय रां जाख्ल'नानै गावनि सिनायनाय नखरनि जानाय थिकादारफोर जाय बिटिआरनि बायजो जिल्लाफोरनि जेरै नगाव, बिश्वनाथ सारियाली, धेमाजि, गुवाहाटी आरो गुबुन गुबुन जिल्लानि थिकादारफोरनोसो टेन्डारखौ होयो, जायनि थाखाय ओनसोलनि थिकादारफोरा टेन्डार मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों होननानैबो खुद्रिखांदों थिकादारफोरा। आरो बे खामानियाव एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों लोगोसे मावख'नि माखासे स्टाफफोराबो दंफायो होननानैबो फोरमायथिबावदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला लक्ष्मीकान्त खुम्बाङा बिटिसि सोरखारनिफ्राय एनअसि लायालासे 4 एसिस्टेन्ट इन्जिनियारफोरखौ बाक्सा जिल्ला गरेस्वर इरिगेसन डिपार्टमेन्टआव थिसनदों आरो बिथांमोननो दान बान्थाबो होगासिनो दं होननानैबो अजद दैखांबावदों। बेनिखायनो बेफोर जेंनाखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि आरो प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों बिथांमोनहा। जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो खोथा होनाय बिजेपि आरो इउपिपिएलनि सोरखारा पार्सेन्ट लाग्रा एक्जिकिउटिभ इन्जिनियार लक्ष्मीकान्त खुम्बांनि हेंथायै मा राहा लागोन होननानै सोंथि खालामदों बाक्सा जिल्ला गरेस्वर कन्ट्रेक्टर एस'सिएशना। आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर लादों, जेरै सेथियाव दङ आसामाव थानाय गरखा समाजनि हेंथायै गोदानै फरेनार्स ट्रिब्युनेलाव जेबो केस रेजिस्टार खालामनो हानाय नंला। सिगाङाव बिथांमोनखौ दि भटार्स एबा डाउटफुल भटार्स एबा गुबुन हादरनि होननानै सिनायथि होनाय जायोमोन, जायनि थाखाय बिथांमोननि हेंथायै फरेनार्स ट्रिब्युनेलाव केसफोर दंमोन। दा आसाम केबिनेटआ आसामाव थानाय गरखाफोरनि हेंथायै फरेनार्स ट्रिब्युनेलाव दि भटार्स महरै जेबो केस रेजिस्टार खालामनो हानाय नंला होननानै फोसावबाय आरो फरेनार्स ट्रिब्युनेलाव आसामनि गरखाफोरनि हेंथायै जेसेबां केस दंमोन बेफोर गासैखौबो बोखांफिननो थाखायबो बिथोन होबाय। नैथियाव दङ फ्लेट बायनाय समाव रेजिस्टार खालामनो थाखाय दानिया डिसिफोरनिफ्राय गनायथि लानो गोनांथि गैला। सिगांनि समाव फ्लेटखौ बायनो थाखाय 3-4 दान गोलाव सम आरो गोबां नेमखान्थिनि गेजेरजोंसो रेजिस्ट्रेसन खालामनो हायोमोन, जेरै रेजिस्टार खालामनो थाखाय सिगां डिसि अफिसाव फाइल होनो गोनां जायोमोन, बेनि उनाव एडिसिनि गेजेरजों सार्कोल अफिसाव हरनाय जायोमोन, बेनि उनाव मण्डलनिफ्राय रिपर्ट लानानै फिन सार्कोल अफिसाव जमा खालामफिननांगौ जायोमोन आरो सार्कोल अफिसनिफ्राय एडिसि आरो डिसि अफिसफोराव गनायथि लानांगौमोन। दा बे प्रसेसखौ गोरलै खालामनानै होबाय। थामथियाव दङ हा गैजायैफोरनो सोरखारा हा होयोब्ला थोंजोङै मियादि पाट्टाखौ होखागोन, नाथाय बे हाखौ 15 बोसोरनि उनावसो फाननो हागोन। सिगांनि समाव आसामनि हा गैजायैफोरनो सोरखारा एलटमेन्ट होग्रोयोमोन, बेनि 3 बोसोर उनावसो मियादि पाट्टाखौ होयोमोन। बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसननिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों। 3 आगस्टआव डाइरेक्टर अफ एडुकेसन बिटिसिनिफ्राय ओंखारनाय नटिस नं DE/BTC/ एपइन्टमेन्ट 1/TET/2021/16 नि बायदिब्ला बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोराव हाई आरो हायर सेकेन्डारि स्कुलफोरनि 851 आर्ट्स आरो साइन्सनि ग्रेजुवेट टिचार, हिन्दी आरो संस्कृत टिचारफोरनि थाखाय काउन्सिलिं आरो एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारिया 5 आगस्टनिफ्राय अदेबानि दिनैनिफ्राय 9 आगस्टसिमनि गेजेराव जानो गोनांमोन, नाथाय टेट क्वालिफाइड जानाय फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनायनि अक्ट'आ दा फावसायबाय। गोदान अक्ट'फोरा जाहैबाय क'क्राझार आरो चिरां जिल्लानिया फैगौ 12 आगस्टआव, बाक्सा जिल्लानिया 13 आगस्टआव आरो उदालगुरि जिल्लानिया 14 आगस्टआव फुंनि 9 रिंगानिफ्रायनो एपइन्टमेन्ट होनाय हाबाफारिया जागायगोन। जायगाखौ उनाव फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों। बेयाव एपइन्टमेन्ट होनाया आबुङै मेरिट बेसिसआव होनाय जागोन, जेराव नन ग्रेड केन्डिडेट्सफोरखौ सिगांसिन खाबु होनाय जागोन होननानैबो नटिसनि गेजेरजों फोसावदों।
आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङा सेमि फाइनालाव 0-5 गराव जेननो गोनां जाबाय। टकिअ अलिम्पिक्सआव बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङा 69 केजि खथायाव तुर्कीनि बुसिनास सुरमेनेलि बिथांनि आखायाव 0-5 गराव जेननो गोनां जादों आरो बिथाङा दा भारतनि थाखाय ब्रन्ज मेडेल लाबोनो हासिगोन। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङा भारतनि मादावनो नैथि आइजो बक्सार जाय अलिम्पिक्सआव मेडेल देरहासारनो हादों। भारतनि मादावनो आइजो बक्सिंआव अलिम्पिक्सनिफ्राय मेडेल लाबोनो हानाय गिबिसिन आइजोआ मेरि कम। बिथांनि उनाव दा आसामनि लाभलिना बरग'हाइ जाबाय। टकिअ अलिम्पिक्सआव बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनि मेडेल देरहासारनो हानाया आसामजों लोगोसे भारतनि थाखायनो गोग्गानायखौ लाबोनो हादों। बिथांनि अनगायैबो खमलायग्रा रवि कुमार दहियायाबो भारतनि थाखाय मेडेल लाबोगोना रोखा जाबाय। मेन्स फ्रीस्टाइल 57 केजि खथायाव खमलायग्रा रवि कुमार दहिया बिथाङा काजाकिस्ताननि सानायभनि हेंथायै गेलेदोंमोन आरो बिथाङा काजाकिस्ताननि सानायभखौ फेजेननानै फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जानो हादों। जेभलिन खुबैग्रा नीरज चोप्रा बिथाङाबो फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जानो हाबाय। ग्रुप ए खथायाव नीरज चोप्रा बिथाङा गिबि खुबैनायावनो 86.65 मिटार खुबैनो हादोंमोन, जेराव फाइनालनि थाखाय 83.50 मिटार खुबैनो हायोब्लानो क्वालिफाइ जानो हायोमोन। गुबुन फारसेथिं इन्डिया वमेन्स हकी टीमआ सेमि फाइनालाव आर्जेन्टिनानि आखायाव 1-2 गराव जेननो गोनां जाबाय। इन्डिया वमेन्स हकी टीमआ दा ब्रन्ज मेडेलनि थाखाय ग्रेट ब्रिटेनजों गेलेफिनगोन। जाबाय थानाय टकिअ अलिम्पिक्सआव दासान्दि चाइनाया 32 सनानि मेडेल, 12 सिलभार मेडेल आरो 16 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि फारियाव दङ। इउनाइटेड स्टेट्सआ 15 सनानि मेडेल, 30 सिलभार मेडेल आरो 22 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि फारियाव दङ। जापान हादरा 21 सनानि मेडेल, 7 सिलभार मेडेल आरो 12 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि फारियाव दङ। ग्रेट ब्रिटेनआ 15 सनानि मेडेल, 18 सिलभार मेडेल आरो 15 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि फारियाव दङ। इन्डियाया 1 सिलभार मेडेल आरो 2 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै 65थि फारियाव दङ। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनायाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइ दं नामा? बे खोथाखौ सोंथि खालामदों एबिएमसुनि नेहाथारिया। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्टआव एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ क'क्राझाराव बुथारनाय जादोंमोन आरो बेनि दायनिगिरिखौ थांनाय बावैसो सान सिगांसो सिबिआइआ फोसावनानै होदोंमोन। मुंफोरा फारियै भद्रेश्वर बसुमतारी, दिंखुर मुसाहारि आरो रुपा ब्रह्म। भद्रेश्वर बसुमतारीनि अनजालि बिसिया भद्रेश्वरखौ बिपिएफनि मावथिमोन होननानै फोरमायथिनानै होदोंमोन, जायनि थाखाय एबिएमसुआ बे बुथारनाय खामानियाव सोरबा दैदेनगिरि आरो राजखान्थिगिरिनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामदों, जायनाखि भद्रेश्वर बसुमतारीखौ बिपिएफनि मावथिमोन होननानै अनजालि बिसिया फोरमायनानै होदों। बेनिखायनो बे बुथारनायाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि आखाइ दङ नामा होननानै सोंथि खालामदों आरो बिथांनि सायाव आरो बिपिएफ दोलोनि सायाव नायबिजिरनाया जानांगौ होननानैबो दाबि खालामदों। लोगोसे दायनिगिरिया जेसेबांखि गिदिर राजखान्थिगिरि जायाथों मानो बेनि सायाव आयेन बायदियै राहा लानांगौ होननानैबो एबिएमसुआ दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम बिथाङा मुस्लिमफोरनि मोनथायनि थाखाय बिजेपिनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारग्रा सासे दैदेनगिरिमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।